Hello friends, welcome to my YouTube channel. नै जोंहा आइमोनाव आलासि जाफैदों। न'नि सावगारिखौ एसे दिन्थिबाय। बोरमा सिथारनाय नायनो नागिरदों जोङो। दादियानो जोंना बोरमा बिगुर खुखांनानै दा रेडि खालामबाय। थालिर बिलाइ लायनो थांदों दादिया, थालिर बिलाइ। दायो दादिया थालिर बिलाइ रेडि खालामखांनानै बनानै लाबाय आरोना लोगोफोर थालिर बिलाइखौहाय। ओमफ्राय बेनि उनावहाय बोरमाखौहाय नैबे थालिर बिलाइ सायावनो दोनसिगोन लोगोफोर। आइमोननि गय बागानखौ एसे देखायनि आं लोगोफोर। नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोननो आं माबा मोनसे जिनिस देखायनो नागिरदों लोगोफोर। सोरनावबाफोर बेफोरबायदि दं नामा कमेन्टआव खिन्थाहरदे लोगोफोर। नै आइमोना अमाया देरहांबाय, अमा बुन्दिसो लोगोफोर। र' नेथ' खिन्थागासिनो दं आं लोगोफोर। मा जिनिस खिन्थानो नागिरदों आङो। नै बेनो लोगोफोर आं खिन्थानो नागिरनाया मा जिनिस बेलाय लोगोफोर। नालेंखर बिफां फिथाइ थाइसेयावनो फांनै जावजा बिफां हरनाय लोगोफोर। आरो दंबावोसो लोगोफोर गय बिफाङाबो थाइसे फिथाइयावनो फांनै रज'नाय लोगोफोर। सोरनावबाफोर दं नामा बेफोरबायदि कमेन्ट खिन्थाहरदे लोगोफोर। दं नामा सोरनावबा। लाबोना मायो लाबोदो आं भिडिअ खेबनायखौ आइया बुंदों आरोना होबाय नै रेकर्ड होफुथारदों लागावबाय आइया। नै आइमोनना हांसो राजाया हांसो राजा बेसेबा समायना। दालिम बिफाङानो नै गिदिर जालायलायबाय, फिथाइयानो थायनो रोङा आइमोना। लाव जोलै मा होनो लाव जोलै दोननायखौ। आरो आं मोनसे जिनिस देखायबावनो नोंसोरनो लोगोफोर। नै फानलु बोरदोन जा थायदों लोगोफोर फानलु बोरदोना। वाव बरिया थायखादों लोगोफोर। फिथाइयानो फिथाइल'खा। फानलु बिफांजों एसे फट' लाबाय आङो, भिडिअ'बो लाबाय। नै ओरैबो साहाजोंहाय एसे बागान फिसा दङ लोगोफोर। आं थांबाय थाला गिदिंहैबाय थाला आङो, बेनिफ्रायनो जानला मोनला खेबहरलाबायबाय आं लोगोफोर। दासो फिसा गायगोदानसो गय बिफाङा। नै मोसौ गोरलै।